मानोना बे समाव दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा सुमपारा गामियावहाय आरो बे हरिसिंगा सुमपारा गामियाव सासे लाइमोन सेंग्रा जाय लाइमोन सेंग्राया गावखौ सुंथानो थाखाय गोबां खामानि मावबोदों नाथाय नैबे मोनसे खामानिया मोनसे बाखनायथाव खामानि बिथाङा दिनै आखायाव लानायखौ नुदों जाय गंसे मेसिनजों बिथाङा मा बानायदों थुरसि आरो बाथि बेखौ बानायदों पेपार प्लेट आरो पेपार माने खुरि बेखौ बानायनाय मोनसे मेसिन लादों केमेरा पार्सन बिथाङा देखायदों नैबे बिथांनि इन्डास्ट्रि आरो खोब फिसा इन्डास्ट्रि बिथाङा बे फिसा इन्डास्ट्रिखौ बिथाङा फसंदों बे गावनि न'खरावनो नाथायबा बिथाङा जेरैबायदि फसंथानखौ जौगाहोनांगौमोन बेबायदि फसंथानखौ जौगाहोनो हायाखै रां रुफानि बेलायावहाय थेवबो बेनि गेजेरजोंनो बिथाङा पेपार डिश आरो पेपार जिथु खुरै बेखौ बानायनानै बिथाङा बे न'निफ्रायनो साप्लाय होगासिनो दङ बेखौ जों मिथिदों दा बिथांनि खाथियाव आं थांगोन ओमफ्राय नोंथांनि बे जिथु इन्डास्ट्रि ARD जिथु इन्डास्ट्रि बेनि गेजेरजों नोंथाङा गोबां खामानिखौ मावबोदों मा बुंगोन बे समाव साबायखर थाबाय नोंथांनिसिम दिनै बे पेपार प्लेट बनायनायखौ खिथिनो फैनाय थाखाय बहुतखिनि खुखि जानानै आं नोंथांखौ धन्यबाद होबाय दा आं बहुत खस्थ'हाय जेनेबा आरम्भ खालामनायमोन फार्स्टनिफ्राय आं 2020आव जेनेबा मा खालामगोन मा थागोनहाय इउटुबाव सार्च खालामनानै बिदिनो नायनायमोन लास्टआव आं बेखौ सिद्धान्त लाबाय जे आं पेपार प्लेट बनायनाय मोनसे मेसिन माबा लाबोनोसै पेपार प्लेट बिजनेसखौ आं आरम्भ खालामसै होननानै बिदिनो मेसिन लाबोनानै आरम्भबो खालामबायबा फार्स्टआव खिन्थु बहुत खस्थ' जादों आंहा हमना ला मार्केटाव थांबोला दामा मिलाया बहुत खमाव नामायो आं बे खमाव होनो हाया बिदि जानायमोन गुसु गुदु जाबाय फार्स्टआव लासै लासैनो मार्केटखौ मिथिलांबाय थाबाय नायलांबाय थाबाय दा बोसोरथाम जाबाय दायो जेनेबा बाहाय लाइनाव हायदों बहुत हायाबाबो जेनेबा 3 बोसोराव बाहायखिनि दावगादों आरो जेनेबा मार्केट बाहाय लानो हाबाय दा बिदिनो फिसाहैबाबो सोलिबाय थादों लोगोसे साप्लाय हरबाय थादों बिदिनोसै आरो दा खाथि खालानि सोरबा बिया मांला दोङो कास दोङो माबा दोङो बेफोरखौ लांफायबाबो मोनजोबो प्लेटनिफ्राय खुरैनिफ्राय डिस बाटि साहा काप जि नांगौ बेखौ एरेन्ज खालामनाय जादों बाहेरनिफ्राय लाबोनानैबाबो बानायिखौ जेनेबा बिदिनो हरनाय जायो आरो साबेसे एमप्लयि दङ नोंथांनि दायो सानैया जेनेबा मोनसेल' मेसिननि थाखाय सानैजोंनो सोलिदों दा बिदिनो सरकारनिफ्राय सुबिदा मोनबावोब्ला आरो मेसिन बारायनानै बिदिनो जेनेबा आरो सानैखौ होनो हाबावगोन बिदिनो जेनेबा नाथायबा इमान गिदिर मोनसे इन्डास्ट्रि होननानै बुंनांगोन बेबो थेवबो बे इन्डास्ट्रिखौ नों गावनि न'आवनो फसंदों माबा टाउनाव फसङाखै मानि थाखाय न'आवबा जेनेबा सुबिदा जायो आंहा माने हरावनो जा फुङावनो जा जेब्लायबो बानायनो हायो ओमफ्राय कास्टमाराबो न'आव हायबा मोनगोन हराव दा बिया कास सोरबा हराव जोबना होयो बिबो थब लांफैयो हरनि 1टा गाहामावबो लांफैयो मालाबा हाय सानलांबाय थादों लासै लासै दा बेनोसै केपिटेलनि समस्या जायो आं बेनि थाखायनो सरकारखौ खावलायहरबाय थादोंमोन माने सुबिदा जाहाथे आं मोनोब्ला आं बारायलांनो हागोन आं लोगोसे दा मेसिन गंसेयाव सानै दोङोब्ला आरो मेसिन गंनै लाबोब्ला आरो आं साब्रैखौ होनो हागोन बिदिनो जेनेबा दा नोंथांखौ जुदि लोगो मोननांगौबा माबायदि लोगो मोनगोन बिदिनो जगाजग खालामनो हायो आंनिया गामिया जाबाय समपारा बे हरिसिंगा पोस्ट अफिस गोलैयो उदालगुरि डिस्ट्रिक्ट बे दा मबाइल नाम्बारबो दोङो मबाइल नाम्बार कन्टेक्ट खालामबा मोनलांगोन 8861561564 बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामबा मोनगोन आरो जों खोनाबाय बिथां अमरज्योति डेका बिथाङा खोब मोजाङै बर' रावजोंबो बिथाङा बुंबाय गावनि इन्डास्ट्रिनि सोमोन्दै नाथायबा गावनि इन्डास्ट्रिखौ आरोबाव गोजौ थाखोआव लांनो थाखाय बिथाङा सरकारनिफ्राय दासिमबो जेबो मोनाखै गावनि जि नाजानायावहाय जिखिनि फसंथानखौ बियो फसंलांबाय थादों बे मोनसे बाखनायथाव होननानै बुंनांगोन थारैनो जों मावना जानोब्ला जोंनो रोंगौथि नांगौ सासे लाइमोन सेंग्रा हिसाबै बिथां अमरज्योति डेकायाबो नैबे पेपार प्लेट बानायनाय जि मेसिन बे पेपार प्लेट बानायनाय मेसिनखौ बिथाङा बे न'खराव फसंनानैनो न'खराव इन्डास्ट्रि मोनसे बेखेवनानै बिथाङा गोबां खामानिखौ मावनो नागिरदों आरो बे समाव आं बिथांनिसिम थांगोन दिनै मोनसे मोजां सान बेयावहाय सुशीला फाउन्डेसन फर एग्रिकालचार एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट बिथांमोननिफ्राय मोनसे ट्रेनिं मोनसे सेन्टार होननानै बुंनांगोन 2 साननि थाखाय बिथांमोना ट्रेनिं सेन्टार बेयावहाय बेखेवदों आरो बे ट्रेनिंनि फोरोंगिरि हिसाबै बिथां अमरज्योति डेकाया माखासे गुटनि बिथांमोनखौ फोरोंगासिनो दङ आच्चा बे समाव आं बुंगोन दिनै नोंथांनि नैबे इन्डास्ट्रियाव गोबां आइजोफोर दङ बिथांमोननो मा खालामदों फोरोंबाय थादों माने सरकारनिफ्रायबो मोनसे आसुनि फैदोंनो दा बे आसुनिनि थाखाय 10 जनिया ग्रुप दङ बिथांमोना दा ग्रुपखौ बाय ट्रेनिं होनांगौनो
बिनि थाखायनो बिथांमोना आंनि न'आव फैनानै मेसिननि दा ट्रेनिं लागासिनो सोलोंगासिनो आंबो बिदिनो हानायमानि फोरोंगासिनो आरो सुसिला फाउन्डेसन ओरैनो साबेसेसो दजन फैदों दिनै आरो बेबायदि सोलोंनो जुदि सोरबाफोर गोसो दङबा फैनो हागोन निस्सय हागोन कन्टेक्ट नाम्बार होनाय थाखाबाय बेयाव कन्टेक्ट खालामनो फैनो हागोन सोलोंनो जायो माबाफोर नांगौ जायो नलेज नांगौबाबो होनो हागोन थारैनो जों नुबाय बिथांनि बे डिश बानायनाय आरो बाथि बानायनायनि जितु इन्डास्ट्रि दङ बिथांनि खाथियाव जुदि सोलोंनांगौबा बिथांनि खाथियाव फैनानै सोलोंनो हागोन थारैनो जों लाइमोन जानानै गाव ओरैनो समखौ बाहायालाखासिनो न'आव बे फसंथानखौ फसंनानैबो इन्डास्ट्रि मोनसे खुलिनो गाव सुंथानो हानाय खामानिखौ मावनो हागोन आरो रांखावरिनि फारसे जौगानायनि बिथिङाव लांनो हागोन नंगौ बे डिश आरो खुरै गिलास गासैखौबो बिथांनियाव मोनजोबगोन नोंथांमोना जुदि नांगौ जायोब्ला बिथांनियाव लांफैनो हागोन हलसेल रेटआव होगोन सोरबा दखानियाबो बिथांनिफ्राय लांफैनो हागोन आरो बेबायदिनो बिया कास बायदिसिना मेल मिटिं जायोब्लाबो बिथांनियाव बे डिश खुरै गिलास एभ्रिथिं बिथांनो जितु बानायनाय मुवा बेयावहाय मोननो हागोन जगाजगनि थाखाय स्क्रिनाव होनाय नाम्बाराव नोंथांमोना जगाजग खालामनो हागोन गोजोन्थों बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय लोगोसे जोंनि बे गामि गोथौआव थानाय बे सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय जोंनो बे सुसिला फाउन्डेसन कमिटिया जेनो जोंनो मेसिन होनो जोंखौ आखायाव लादों दिनै ट्रेनिं होदों बिनि थाखाय जों जोबोद गोजोननाय बावहरनाय थाबाय जों बेखौ जेनेबा आंथ' बेखौ बेक्तिगत हिसाबै सिगांनिफ्रायनो माने इउटुबाव नायबाय थादोंमोन नाथाय फैसानि थाखाय माने बेखौ लाबोनो हायाखै बिनि थाखाय दा सारमोना जोंखौ ब्लगनि थ्रुयै जगाजग लानानै बे मेसिनखौ हरनायनि थाखाय हाजासे साबायखर बावनाय थाबाय आं सारनिसिमबो लोगोसे बेजों जों दायो जों दिनै ट्रेनिं लानानै बेखौ जों डिश प्लेट बानायगोन आरो डिश थोरसि बानायगोन बेखौ जोङो पाब्लिकफोरनि मोजांनि थाखाय जोङो माने खामानि मावनो जों दिनैनिफ्राय आगान सुरजेनदों आरो फार्स्ट हिसाबै लोगोसे जोङो बेखौ ग्रुप मोननै दङ बेयाव जोंनि बे ग्रुप मोननैया माने साबा बे साबा ग्रुपाव जोङो माने जों बयबो माने गोसो होनानै मोजाङै मावलांगोन होननानै जों दिनै बे जोंनि बे सुसिला फाउन्डेसन बे NGO खौ जोङो माने साबायखर बावहरनाय थाबाय एसेनोसै